बानलुआ जिसे बुरजा मोननायदो बेखौनो जाजोब्बाय जानो लुबैना जानो हाया आयु आयुनो बैग्रिया देनां आबसुस थागोन दिना जोबबानो गोसोखांसैलाय बैग्रिया जाबाय जाजोब्बाय आरो नै बैयावहाय खनैबावनोसै हानगासिनो र' थांनां नै बे जोंनि सुसकेट मैगं लांफैग्रा नै जोंना बैग्रि हानग्राया दे मोजाङै हान मोजाङै फिरि बैग्रिया गोथावथार मेथाइ बायदि गोदैथार दैयावसो गलांजोब्बाय बैग्रि फारसिदों फिरिबावलाय हनै हनै गलांजोब्बाय दा थागोन र' बैग्रि फिरिग्राया गाखोलाय दे आब'आ बैग्रि हानग्रा गैया जोंना ओंखायनो जाबाय आरोबाव जाबावनोसै जाखांबाय आरो हानफैबावबाय हानखांना आरो जाबावगोन गोथावथार जा गोथावना गावखौथ' दा मेसिन लाखिसै आङो सिगांजों लाबासो जायो सिगांजों खेबफिन जायोब्रा सिगांजों खेबनायाव नुफिनखायोना बरिया जाफैबाय जों बैग्रि इन्टारेस्टनो जोंनि सराइघाट दालाङा नै सुसघाट जों बेयाव ना गुरनानै जायो बैग्रि जाग्राफोर मोजांथार दङबा मा होनदों दङआ बिराद मोजां बैग्रिखौ जा मोजां जायो दिखिसे होननायसो जादों नै मैगं खाग्राफ्रा हाया बिसोरजों दस्रा जाथि बायदिसो ने बोग्लिनांसिगोन बिसोरजों आखाइ हमनानै नामा हौवाया हारसासो मालाय रमान्टिक गेलेनायाव मा होनदों दाना हरहाय बोखो ओरै फै गोबारानो लाना फै ओरै जानजियावहाय
दे देलै आं लाखायाखै संखाय लांनि थौ थांसै संख्रि बानलु लाजोबफैखा संख्रि बानलु लांफैदा गरम जाबावबाय जानबा बयबो लांफै जान हाला बिदिगाबा सय माबादि जादों आंना साइजनो फाम जालायनाय हाजायाव दावराव जायो फिसाय नानै जायो ना माहाय जायो जा नोंसिनि मैगंखौ बिदि सायनो इसोरा सम होदों दख'ना बुस्थु गैला आइ हाजायाव दख'ना बुरा सिजोब्बाय नै संख्रि बानलु दंखायो ना बिलाइ फै नै संख्रि बानलु दंबोयोबो मैगं खाग्राफोर नै बे दोनगोनखौ सेबाबो जायो रानोसो हाजोआव थ' फिसिरि हिदो थ' गाखोदो दे लादो जा मोजां जिरायखादों नायलाय जा मोजां जिरायदों बैग्रि हाननानै जायनांगौ थ' एसे होला नामा गैयाहाय हाजोआव साथा लाद' आंथ' मिथिला सोलायो आंखौलाय आं लायाखै ओरैला लाद' गाबोन बाव गाखोबा हौवाखौबो मोननाय नङा आङो मानो हौवा सानगोन ना हौवाखौनो मोननाय नङा नों गाखो दे थांसै सामफ्रामबो बोलो गोरा बेदर आखाइ मोनजायो बायगन बिफायानो होफैगासिनो मावबा बैग्रि हाननो आङो मा खोथाखौ बुजिया नोंलाय नैहाय मोजाङै ला फिसाफ्रा आयौ मैगं खाग्राफ्रा दिनै आयौ मासिबां मोजां फैदों मैगं खाग्राफ्रा दिनै मा
मासि मोजां फैदों सराइघाट दालां जोंनि सराइघाट दालां बियो होननायसै मा होनदों सुमलिखौ दानि मोननोसो गाखोना जादो दे दोन थांसै नै बैग्रियाबो थांथार बैग्रियानो बरिया जादो हरैसो मोननांगौमोनलै आङो जोंना देन्जार मोसाखावरिखा नैबे